खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 12 एप्रिल 2023 बारायजो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। जाब्रबथायखौ लानानै आसाम पुलिस आरो लकेलनि मानसिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि एबा नांलाय खमलाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साकारिगावआव गंसे बाइकआ गंसे ट्राकनि उनथिंजाय सौदावनानै जाब्रबथाय जानानै साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। उनाव जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव पुलिसा सौहैनायाव पुलिस आरो लकेलनि मानसिफोरजों नांलाय खमलाय जानानै लकेलनि मानसिफोरा पुलिसनि गारिखौ गाग्लोबदों आरो बे जाथाय जानायाव सासे पुलिस रबिन फुकिन मुंनि पुलिसआ जोखोम जादों। गुबुन जाब्रबथायजों जिउ गोमानायफोरनि मुङा जाबाय बिक्रम दास, माथुर्य दास आरो पंकज दास आरो बिसोरो साथामबो बाइकजों थांगासिनो दंमोन। बे समाव बे जाथायखौ लानानै आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बांलादेश हादोरनिफ्राय जोंनि बे भारत हादराव आयेननि बेरेखायै हाबफैबाय थानाया जोबना थाङाखै। आयेननि बेरेखा हाबफैदों आरो एरेस्ट खालामजादों। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गुमरा ओनसोलनिफ्राय आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा भारत हादराव हाबफैनाय सासे बांलादेशिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बांलादेशनि मुङा जाबाय यासिन आराफात। सासे गथ'आ खननै थैदों। थैखानाय गथ'आ थांखांफिनदों आरो थांखांफिननानै आरोबाव थैफिनदों। वेस्ट बेंगल रायजोनि मिदनापुरनि गंसे सोरखारि फाहामसालियाव सासे गोदानै जोनोम मोननाय सासे साननै जानाय गथ' गोरलैखौ डक्टरा थैबाय होननानै गथ'नि डेथ सार्टिफिकेटबो खालामखांनानै गथ'खौ न'खरनि मानसिफोरनि आखायाव दैथायहरनायाव न'खरनि मानसिफोरा गोथै सहखौ गोथैसालियाव गारनो थांनायाव नेमखान्थिखौ फालिबाय थानाय समावनो गथ' गोरलैया थांखांफिननानै आथिंबो सोमावदोंमोन। बिनि उनाव गथ'खौ गाटाल सुपार स्पेशलिटी हस्पिटालाव लाना थांफिननाय जादोंमोन आरो फाहामथाय फिननायावनो गथ'आ आरोबाव थैफिनदों। उनाव गथ'नि न'खरनि मानसिफोरा डक्टरनि मोजाङै फाहामथायाव गथ' गोरलैया थैदों होननानै डक्टरा गथ'खौ बुथारदों होननानै हस्पिटालनि सायाव दाय जाबसिननानै हस्पिटालनि लांगोनायाव गोख्रों खुद्रिस जादों। लोगोसे बे जाथाया आथिखालाव हादोर नाङैनो गोबां सावरायजागासिनो दङ। आसाम सोरखारनि मोनसे गोदान थांखि। आसाम सोरखारा भेन्सार फरायसालिफोरखौ प्रधान मन्त्रि प'षण शक्ति निर्माणनि फारिलाइनिफ्राय बोखारनो थाखाय बिथोन होबाय। लोगोसे एप्रिल दाननिफ्राय एबा बे दाननिफ्राय गासै फरायसालिफोराव माइरं राननायखौ बा माइरं होनायखौ बन्द खालामसिगोन होननानै फोसावनाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव सासे मेनेजारखौ बुथारनो नाजादोंमोन नाथाय थैथारासै। गुवाहाटी नोगोरमानि GS र'डआव थानाय स्टारबाक्स कफि हाउसनि मेनेजारखौ सोरबा सिनायमोनि सानै सुबुङा गाग्लोबनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदों आरो बे जाथाया फाङाखर ओनसोलनि ABCआव जादोंमोन। गाग्लोबजानाय मेनेजारनि मुङा जाबाय भास्कर ज्योति दास आरो बेखौ बाइकजों फैनाय सानै सुबुङा बे जाथायखौ खालामनानै खारखोमा लांदों। बे समाव मेनेजारखौ गाज्रि थासारियाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव फाङाखर पुलिसआ दायनिगिरिफोरखौ नायबिजिरगासिनो दङ। हारियाना रायजोनि जाजार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मादाना क्रुद गामियाव सासे सुबुङा गावनि असे बिसि आरो गावनि सानै गथ' फिसाजो आरो फिसाज्लाखौ इनाय बुथारखांनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों आरो बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। बुथारग्रा सुबुङा गंसे कम्पानियाव एबा फेक्टरियाव खामानि मावोमोन नाथाय बिथाङा बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। बे समाव बे जाथायखौ लानानै हारियाना पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बुथारजानाय फिसाजोआ 11 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो फिसाज्लाया 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन। 10 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि आइजोखौबो एरेस्ट खालामदों। आसाम पुलिसआ काछार डिस्ट्रिक्टनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै 10 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव सासे आइजोबो दंमोन। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय राहिम उद्दिन आरो हासिना बेगम। सानैबो गामि खाथिनि थागिबि, बागाथारनि थागिबि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन
दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।